जाबायलै आंनि एसेल'खा औ जाबायलै फायसेसेल' जायो जादो जिरायदो जबायालाय बुरजा जानो हायो दा आखाय सुदो नै आलासि जाफैनो आंजों खामानि मावजादों हाग्रा फुदों ओमफ्राय सबाय बिमा गायनोसै देनां गरम बन्द जाफैनो मोनगोन नोंसोर औ दे फुदो फैबा हाबाब गरम बन्दआवसो थायखायो माथो मानलासिगोन सप्तासेयावनो सु दङ सुबा सुखौ दादां ओरै दै थांग्रा बानायदों नैबाव जा मोजां थायबाय मैथ्रुआ गोलोमजोबलायबायलै बे भिन्दिया बेरबाय आनानो मोनजासिगोन मिनिबावबाय मालाय भिन्दि रज'नायखौ मोनजासिगोनब्रा मास मोनसे 15 दिन दे दा लेबदो बेयो मैथा बायाखै दा आलासि जाग्राफ्रा खामानि मावनांबाय दसे ओमफ्रायो मावबाय थारो गोबावनि उनाव मोनसे भिडिअ लाबोबाय गोदान नै आंना फरायसाफोरा जोंनाव आलासि जाफैदों ओमफ्राय आं खामानि मावबाय आरोना दसेनो नैबे जिंखा बिराद मोजां बेरबाय जिंखा नैबे हाखर जावबाय गोथौ जाहांबाय एसे जावबावनांगौ मागुर दोनसैबो मागुर औ लादो आंना जोबखाबाय बेखौ मावखांबा सबाय बिमा गायनोसै बहाय ओमफ्रायो फट' लानोसै दुगैखांदो नोंसोर देलायदो सारि गानो ना मेख्ला गानो ना दख'ना गानो देलायदोल' एक्ट्रेसफोर बायदि नुनायनि रायजाखासिगोन जावखुफ्रांबाय गायजायो नै माबाजों गायनो ओइजों ओइ गोबोरखि नुनाया ओइजों गायजायो थांबा थांबाय बेयाव नङालै एसे साहाबावजों coba sampai सोरमाया बेखौ मटरा एफा गोजौ थायो होनबाय रा जबाया मटरा गोजौ थायो नामा बे मटर नङा इयो गरसियो जबाया आं दा मटर नालाय ने मटर हाय lagi naik oh ya ini rela drama sih film naiknya गाबजोबलायदों नै हेलो जोंहा दा केमेरा खेबनाय जालायबाय ओंखाम जाखांबाय खामानि मावखांबाय मैगं गायखांबाय ओमफ्राय फट' लाबाय नैबे खेबनो रोंनायखाय खेबगासिनो मालाय बिउटिया खेबनो रोंबायथ' फोरोंनानै रोंबायथ' ने रेडि खेबबाय लांनांगौ फट' खेब ससियेल चेनेल नुबायलै ओरै थासिनबो बिदि पस्टनो आं ससियेल चेनेल नुदों Kamera action. Pistalah itu nong konsep liagai. Channel lain, mama.
फट' लादों भिडिअ खालामदों औ दा दानो रोङा फट' साइज जाबायनो होलाय बेखौलाय दाना केमेरा मेन जालायबाय मालाय खामानि मावनानै फट' लानो मोनबाय सोनो रोंदों दे एसे बोख्लायरा बेखौ दे एसे बेखौ दे एसे सोना दे माने जाबाय मडेलारा नैबे सासे नैबे दासो टेन्ट होखांनानै सिखारना फैदों बिस्रा देखायद' दे माबा मडेल लादो दे लाजिनाङा माखौलाय लाजिनांगौ खेबग्रायाबो माबासोखाना दे